नैबे हाल्दैबारि गामियाव मोनाबिलि समाव 35थि जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान बे हाबाफारिखौ सोनाब दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे नैबे हाल्दैबारि गेवलां लाइमोन आफाद जथायै खोब गाजा गोमजायै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव मख'नांगोन गासैबो रायजो राजा हाल्दैबारिजों लोगोसे साखाथि फाखाथिनि जि रायजो राजा आइमोन आफामोन गोबां रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बेनि थाखायनो आं साबायखर बावगोन। दिनै बे हाल्दैबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव साखाथि फाखाथिनि जि रायजो राजा आइफोर आफादफोर बयबो लैहोर लैहोर फैनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हाल्दैबारि गामिनि जि लाइमोन आफाद जथायै सामलायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेनिफ्राय जों बुजिनो हायोदि दिनैसिम जि बड'फानि सानस्रि आरो सानथौ बेखौ लानानै बर' हारिया जि थासारिसिम आवगायबोनो हाबाय, बे थासारिखौ फोथांनानै लाखिनांगौआ हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि जि दायित्व, हारिखौ गोजौ फारसे लांनांगौनि जि दायित्व, हारिखौ फोथांना लाखिनांगौनि जि दायित्व, गासैबो मोनफ्रोमबो जि मावथांखिफोर बड'फाया होलांनाय जि सानथौफोर सानस्रिफोर बे सानस्रिखौ फोथांनानै लाखिनायाव दिनैहाय बे रायजो राजाफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों जों मोन्थिनो हायो जे सानफा एफा बड'फानि जि सानस्रि आरो सानथौ बेनि सायाव गोथौयै बुजिनो नाजानाय जि नुथाय, बे नुथाया दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों। आं सानो फैबाय थानाय समाव उन्दैनिफ्राय बुरैजासिम बोरायजासिम बर' माहारिया जेसेबां सम बर' रायजो राजाफोरा थांनानै थाबाय थायो, उन्दैनिफ्राय गेदेरसिम बोराय बुरैसिम बयनिबो गोसो आत्मायाव बड'फानि जि सानथौ आरो सानस्रि, बड'फानि बिथं बाबै जि बर' हारिखौ गोग्गो नोजोरजों नायनानै बर' हारिखौ सारा मुलुगावनो मोनसे गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, बे सिमांखौ मावफुंनायाव जाफुंहोनायाव जोंनि बर'नि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबोआनो थैथां नाजागोन। बेनि फोरमानखौ जों बे रायजो राजाफोरनि जि नुथाय बेनि गेजेरजोंनो जोङो हमनो हायो। आं सान्दों दिनैहाय बड'फानि जि सानथौ आरो सानस्रि बियो गामिनि रायजो राजाफोरनियाव लासै लासै बारानिफ्राय बारासिम गोहोम गोलैबाय आरो बे रायजो राजाफोरनियाव जि गोलैनाय गोहोम, बे गोहोम गोलैनायखौ जों माब्लाबाबो हमथानो हाया। बियो बारानिफ्राय बारा जालांगोन। जेब्ला बड'फानि सानस्रि आरो सानथौआ साफ्रोमबो रायजो राजानि बिखा गोरबो बिखायाव हाबनानै थागोन, अब्लानो बे हारिया गेरेमसा जानो हागोन, अब्लानो बे हारिया जौगासार जानो हागोन, मुलुगाव थांनानै थानायनि बयनिख्रुइबो श्रेष्ठ हारिफोरनि गेजेराव मोनसे जानो हागोन होननानै आं मिजिंथिनो हायो। दा बेखायनो आङो बे बुब्लियाव बाख्नायनांगोन दिनै बड'फानि जि बिमुं, बे बिमुंखौ सोरजिनो थाखाय बे बिमुंनि मुङै सारा मुलुगनि दरबाराव बिथांनि बिमुं आरो सानथौ आरो सानस्रिखौ रैखाथि रक्षनाबेक्षना होनाय आरो फोसावनाय, गोसारहोनाय, मोनथिहोनायनि जि मोनसे थासारि, बे थासारिया दिनै बर' माहारिनि गेजेराव सौफैबाय होननानै जों बुंनांगोन।